खुलुमबाय बे समाव आङो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय निजारा बसुमतारी आङो दिनै सासे साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रौतानि सासे गागि लिरगिरि बिथां देबकान्त रामसियारि बिथांजों दान्दिसे सम मोगा-मोगि लानो होननानै बड'लेण्डनिफ्राय फैनाय जाबाय। दा गिबियावनो आं बिथांखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय बरायग्रोनो लानाय जाबाय। खुलुमबाय। दा सारा गिबियावनो नोंथांनि आबुं थं एबा एड्रेसखौ होनो थाखाय आं गुरै खावलायनाय थाबाय। दा आङो नोंथांमोनखौ साबायखर बावदों बड'लेण्ड बुब्लिनि जानानै नोंथांमोना फैबाय आंनि खाथियाव आं गोजोननाय मोनदों। जोंनि जेनेबा बर'फोरखौ नोंथांमोना मिथिखायो जा मोनसे खारलुं होननाय मोनसे जारिमिन दं। आंबो खारलुंसो बुंनो थांबोला आंनि जोनोमा आंनिया आइ आफाया आंखौ जेराव जोनोम होदोंमोन बे गामिनि मुङा जाबाय बरमसारि। गोदो कामरुपावमोन इनो बरपेटामोन दा बजालि जिल्लायाव गोलैयो आरो बेयो। आं बरमसारियाव जोनोम जादोंमोन। आंनि उन्दै समा बरमसायावनो आंनि फरायनाय आंनि समाजनि गियान मोननाय उन्दै समनिफ्राय आंनि बै बरमसारि गामियावनो जादों। आरो आं बरमसारि जि कामरुप जनता बिद्यालय दङ दाख्लैसो बे गल्डेन जुबलि जानानै सनाथि मायथाइ बिथांमोना खुंबाय बेयावबो आं थांदोंमोन। बै बरमसारियावनो आंनि जेनेबा जोंनि हाइ स्कुल लेभेलनि जा आंनि माने फरायनाय बेयावनो जादोंमोन आरो बेयावनो हाइ स्कुला आंनि जिखिनि आंनि फरायनायनि दंमोन लेभेल हाइ स्कुल लेभेला आंनि बे बरमसारियाव जोबदों आरो जेनेबा। ओमफ्राय दायो ओरैनो थानाय हिसाबै बबाव दं सारा? आं दाथ' रौता साइडआवनो दङ। आङो 1990 1990 बे मायथाइयावनो आं रौतायाव फैदों। रौतायाव फैनानै जेनेबा आङो डाक्टार हिसाबै आं चेम्बार खुलिदोंमोन, बेरामि नायदोंमोन। बिनि सिगां जोंहा आदा सासे सतिश रामसियारि लाइलंपारा हाइ स्कुलनि हेडमास्टार जानानै फैदोंमोन आरो। बे आदा थानाय हिसाबैनो आंबो जेनेबा बै रौतायाव सहैदों आरो बै समाव। दा आङो बिदिनो बै 1990नि नभेम्बर मासाव फैनानै आं रौतायाव थाफैदों। बिदिनो न' भारायाव दंमोन बायदिसिनामोन आदायाबो न' भारायाव दंमोन। दा बे आदायाबो जेनेबा न' लुबाय आंबो दिनै थाङै थुङै जेनेबा रौतायाव न' लुनानै रौतायाव निगाजि आरो जेनेबा आं दा रौतानि बाखिन्दा दे आं रौता आं बेलेगखौ बावजोब्बाय गोदोनिखौ आं बावबाय मालाबा थांनाय खोथाया बेलेग खिन्थु आं दा रौता सारियालि आं बिनि बासिन्दा आं बेयाव थायो। सारखौ गोजोननाय मोनबाय जोङो बिथाङा गावनि जा एड्रेसखौ होबाय। दा सारखौ जोङो मोनसे खोनादों सारा जे साहित्य एकाडेमि बान्था मोनदों। दा सारा गोसोआ माबायदि मोनदों साहित्य एकाडेमि बान्था मोननानै? दा ओरैबायदि जेनेबा बान्था मोननाया गोरलै बाथ्रा नङा। गोबां मानसिया गोबां बान्था मोनदों। माबा मोनसे मावबोला बान्था होनाय जोंहा समाजावनो मोनसे खान्थि दं होयो। दाथ' आंनि सोरजिनि थाखाय आंनि सोरजिखौ मोजां मोननानै गनायनानै जेब्ला माबा मोनसे मोनो माबा मोनसे फिडबेक होनना बुङो आरो जेनेबा इंराजिखौ जों माबा मोनसे मोनोब्ला बे थाखा फैसानि खोथा ना मोनसे सोदोब खोनाब्लानो जों बिराद गोजोननाय मोनो। दाथ' बेथ' आं मिथिनायाव जेनेबा बे सोदोबखौथ' आं मोनबायानो लोगोसे लायनो आरो मोनसे जोंनो माबा मोनसे ममेन्ट' होगोन लोगोसे लायनो आरो माबा मोनसे होगोन मा होनना बुङो मोनसे मा होनना बुङो फेलिसिटेसननि माबा मोनसे माबा माबि होगोन आरो लायनो 1 लाख थाखाबो होबावगोन। माने थाखायाथ' गिदिर बाथ्रा नङा। जेनेबा थाखायाथ' बहुद मानसिया थाखा दं जों बेखौ गिदिर बाथ्रा साना। नाथाय आं जि गनायथि मोनसे आंनि सोरजिनि थाखाय मोनदों आंनिया जि लिरनाया जि माबा मोनसे रादाब हरनो हादों रायजोफोरनि खाथियाव नै बेयावनो आं बिराद गोजोननाय मोन्दों आरो जोबोद गोजोननाय मोन्दों। ओमफ्राय सारा बे मा लेखाखौ लिरनानै सारा बे बान्थाखौ मोननो हादों? आंथ' जेनेबा गांसेल' लिराखै आङो गोदो मेथाइसो लिरोमोन।
मेथाइ लिरदोंमोन आङो रेडिअ सेन्टाराव हरदोंमोन खनजायासै दा आंनि मेथाइफोरा आं 50 मेथाइ हरदोंमोन आङो अल इन्डिया गुवाहाटियाव बै कलेजाव फरायबाय थाबानो आङो जेनेबा मेडिकेल कलेजाव फरायबाय थाबानो इयाव आं टकबो होयोमोन रेडिअ सेन्टाराव बर' बिफानाव बेमार आजारनि सोमोन्दै दै बे समाव बे जाबाय 82 to 86 समनि खोथा आरो बेफोरो बे समनि खोथा जायखिजाया जों बे समावनो माखासे खोथा बुंदोंमोन बिदिनो जेनेबा माखासे जोङो बै समाव ओंखारनाय बर' माखासे जार्नेलफोराव जों माबा माबि बेमार सोमोन्दै लिरदोंमोन थिग बिदिनो जागायनाय आरो नाथाय आङो बै फरायबाय थानाय समाव लिरनायफोरा जायाखैमोन जों माने बायदिसिना संगठनाव जड़ितमोन आङो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि आङो 84 to 88 आं जेनेरेल सेक्रेटारिमोन दानि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रनज पेगु डाक्टर रनज पेगु बे प्रेसिडेन्टमोन जों एखेले खामानि मावदों बे समाव थिग बिदिनो फैनानै आं जेनेबा रौतायाव थिताबो लाफैबाय आङो रौतायाव थिताबो लानायनि उनाव 1992 आव आं मोनसे लेखा लिरदोंमोन दावहा थिलिनिफ्राय बै टंला बर' साहित्य सभायाव बे लेखाखौ आंनि लोगोफोरा फानदोंमोन आरो जेनेबा बिनि उनाव आङो 1996 आव आरो जालायबाय राजखान्थिनि जोंहा माबा मोनसे उत्थान जादोंमोन मोनसे बै समाव बार बारदोंमोन बार मोजांना गाज्रि आं बुंला नोंसोर सानबानो जाबाय बेयाव आंबो बे हाबफानानै जेनेबा मोनसे राजखान्थि दोलोआव हाबनानै आंबो सानसे समाव MLA जादोंमोन बेनि उनावबो आंहा जोब्बाय बियो 2001 आव आंनिया जोब्बाय आंनिया आंनि दायित्वआ जोब्बाय आरो आं जाफिननो हायासै बेनि उनाव आङो 2011 आव जेता अदालगुरियाव बर' साहित्य सभानि कनफारेन्स जादोंमोन बेयाव आरो गांसे लेखा आं दिहुननो होननानै आङो नाजाबाय दिहुनबायबो आङो बे लेखानि मुङा बार मोदाय 2011 नि बेनि उनाव आङो लासै लिरै फैनानै दिनै 8 नाम्बार लेखा 8 गां 8 गु नङा गां 8 लेखा आंनि आखायाव दा दं दा बेनिनो मोनसेया जादोंमोन खर' सायाव आरो हिमालय नैबे लेखानि थाखाय खन्थाइ लेखानि थाखाय जेनेबा आङो दिनै जि फोसावनाय साहित्य एकाडेमि बान्था आं बेखौ मोननो हादों आवथायनो हादों दा गुबैयै बेनि मिनिंखौ सारा एसे फोरमायना होनो हागोन नामा मानि सायाव लिरदोंमोन सारा आङो बेथ' खन्थाइया 106 खन्थाइ दं बेयाव बहुत खन्थाइयाथ' टाइटेलफोराथ' बेलेग जायो आंनि थांखिया जाबाय थुनलाइगिरिनि थांखिया जाबाय आंल' नङा गासैबो आं सानो जे बुहुमनि थुनलाइगिरिफोरा मोनसे खोथा सानो जे माहारिनि मोजां आंनि लिरनायाव आंनि खोथा दं न'खरनि खोथा दं खाथिनि न'खरनि खोथा दं थारबा समाजनि खोथा दं रायजोनि खोथा दं गुवार माबायाव जेनेबा बेन्दोंनि गेजेराव थानाय रायजोनि खोथाबो दं बै रायजोफोरा मा मावदों मा मादों मोनजादोंना मोनजायाखै अननाय दंना खोंगो दं रागो दं नै बेफोर खोथाखौसो आं लिरो बेफोरखौ बुंनानै सोरबा समस्यायाव गोलैनाय मानसिफोरनि समस्याखौ बुंनानै सोरबा बेनि माबा मोनसे समस्या समाधाननि माबा मोनसे लामा होनो हायो नामा जों बेखौ लुबैयो आं माखासे समाधान होदों नाथाय माखासे समाधान होनो हायि आङो आयदाफोरखौ आं रायजोनो हगारना होदों रायजोबो दायित्व गैया होमबा आं माखासे फरायग्राफोरनोबो हगारदों फरायसाफोरनियाथ' बेलेग खोथा फरायग्राफोरनोबो आं हगारना होदों नोंथांमोना आंनो फिननायखौ हर दा लिरगिरिफोरनि जि फोरमायनाय खोलोमनि गेजेरजों सोदोबनि गेजेरजों सेन्टेन्सनि गेजेरजों जों बेफोर माखासे खोथाखौ जों हगारना होयो आरो बेखौ जेनेबा सोरबा गनायनोबो हागौ गनायाबो जानो हागौ सोरबा बेखौबो लानानै माखासे
बिजिरथि लिरनो हागौ कन्ट्रभार्सियेलबो जानो हागौ जोंनि गनायथाव नङाबो जानो हागौ आरो गनायथावनाबो जानो हागौ नै बिदिनो मोनसे आरो थुनलाइ जाबावो बे जाबाय मोनसे आरो मुलुग जालायबाय बियो नाथाय जोंनिया जाबाय क्रिएसन सोरजि जोङो बे बेले बेजे थायाखै जोङो जेसां हायो जों सोरजि जेनेबा बे लामायाव दं सोरजि मुलुगाव दं जों क्रिएसननि बेलायाव दङ जों लिरगोन आरो बेखौ बिजिरग्रा मानसि माखासे दं बिथांमोना बिजिरगोन जोंनि थांखिया जाबाय समाजनि मोजां इयुन जोलैनि सेंग्रा जालियाफोरनि थाखाय जों मोजां हास्थायो बिथांमोना जाहाथे जों जि भुल मावबाय सोरबा जा भुल मावबाय गोरोन्थि मावबाय बेखौ गारनानै मोजां लामाजों थांनानै माबा मोनसे मावनो हायो नामा जों बेनिसो थुलुंगा होनायनि माबा मोनसे गोरबोआव दं नालाय जों लिरनानै होयो जाहाथे फरायनांगोन नाथाय बेखौ फरायाबा बुजिनो हाया फरायनानै जाहाथे मोजां लामाखौ लानानै जोंनि गावबा गावनि समाज न'खरखौथ' बुङा आं समाजखौ गावबा गावनि रायजोफोरखौ जाहाथे मोजां लामाथि लानानै मोनसे मोजां समाज जानानै मोजां सुबुं माहारि हिसाबै जों जाहाथे बे बुहुमाव गावखौनो देखायनो हायो नैबे थांखिया जोंहा हाबना थायो सारा जे जेनेबा दासान्दि रौता मडेल हस्पिटालाव डक्टर हिसाबै MBBS डक्टर हिसाबै मावगासिनो दा सारा बेखौ मावनानैबो नोंथाङा मा समाव बबे टाइमाव बेबायदि साननानै लिरनो टाइम मोनोमोन सार समखौ बेनो दा जाया सम गैया जेरावबो गैया जाया सम गैया जेरावबो सम होनो हाया जोंहा समा बेनो नंगौ आं दिनैयाव मावनाया बारा बोसोर जायाखै नाथाय बहुद सम मोन्दोंमोन बै समाव खिन्थु समखौ आं गाज्रि खालायबोदोंमोन नाथाय आङो 2017 बेयाव आं हाबदो बे लेखाया ओंखारदो आंनिया बे 2019 नायदो आं थारमाने बांसिन बेयाव आङो जेब्ला आं हाबबाय आङो खामानियाव मुखुब जाबाय मुखुब जानाय लोगो लोगोनो आं आरो माखासे सम आं दिहुननो हाबावदो आं बेयावनो आङो जेनेबा लांदां जायगा मोनोना लांदां सम मोनोना बेयावनो सोदोब मोनसे लिरो आरो दिनै लिरबाय गाबोन आरो सम मोनबा आरो मोनसे सोदोब बेनो समफोर मोनसे बाक्य जायो सेन्टेन्स जाहैयो आरो बे मास मोनसेयाव हयथ' खन्थाइ महर मोननो हागौ नै बिदिनो जों जेनेबा लिरदों आरो इमान सहस नङा खन्थाइ सोरजिनाय बा थुनलाइ सोरजिनाय इमान सहस खामाना गासैबोथ' लिरबाथ' दिनै बुहुमानो थुनलाइ जाजोबगौमोन मोजां परिबेस जागौमोन हायाखै नाथाय जों बेखौनो हास्थायो जे दानि जों लाइमोनफोरा दावखोबोबाय थानाय लाइमोनफोरा दिनै आं आसा खालायो माखासे माबाफोरजों जेनेबा गथ'फोरजों नांथाबना दं दिनै हमना ला जोंना फरायसाफोरथ' एबसुवानो जाबाय थुनलाइनि बेलायावथ' थुनलाइ आफादानो जाबाय राजखान्थि आफादानो जाबाय दाथ' बुंनो थाङोब्लाथ' एबसुवाथ' राजखान्थियावनो बाराद्राय आं बुंदों आरो नोंथांमोनखौ गासै मोना एबसुवाथ' राजखान्थियावसो बारा गोसो होबाय आसा बेखौबो जों गाज्रि मोनाखै खिन्थु जोंनि भबिस्वता दा लाइमोनफोरनि आखायावनो दं बोरायफोरा गैला बोरायफोरा गाबोन थैसिगोन नाथाय लाइमोनफोरा समफोर थैगोन बे समखौ मोजाङै बाहायनांगौ आरो बे समाव गावनि माहारिल' नङा मानसि माहारिनि थाखाय खामानि मावनो थाखाय मोजांनि थाखाय खामानि मावनो थाखाय आं जुदि आं बेखौनो लुगैयो आं बेखौनो हास्थायो आं दिनै बेखौनो खावलायनो लुगैयो जे बेबायदि साननानै जों खामानि ओंखारनांगौ बर' होननानै थाबाय थाबा बर'ल' थांना थागोन बे नङा दुनियाव हारसा होननानै हारसाफ्रा मावथा हारसाफोरा हारसा जों गासैबो होननानै मानब जायनि थाखाय जोङो मोजांनि थाखाय जाहाथे जों बयबो थांना थानानै जोङो मोजाङै मानसि हिसाबै मानसिनि सनमान मोननानै रुजु रुमु जों रायजो जानो हायो नैबे साननाया दिनैनि उनथिबोनाय जोहोलावफोर जाय दं जायफोर लाइमोन दं जों जुब नेता दं लाइमोन नेता दं बिथांमोना सानबोला आं सानो मोजां आरो नैबे बेलायाव जों थुनलाइनि बेलायाव सोरजिनि बेलायाव आरोबाव जुदि माखासे मानसिफोरखौ जोङो लाबोनो हायोबा मोजां जायो मानो होनबा बे थुनलाइयानो संस्कृति बे थुनलाइजोंनो जों आसलते दिनैनि मुलुगाव जोङो बर' हिसाबै बा हारसा हिसाबै हक बा नेपाल हिसाबै हक थुनलाइनि गेजेरजों जों सिनायथिखौ होबोला
सिनायथिखौ मोजाङै मोनगोन आरो राजखान्थिनि गेजेरजों होब्ला मोनाबो जानो हागौ खिन्थु थुनलाइनि गेजेरजों होब्ला नंगौ खोथाफोरा थांगोन आरो बे रादाबफोरखौ मुलुगनि मानसिफ्रा मोनजोबगोन आरो सारा ओमफ्राय दा आथिखालाव बा इयुनाव जोंनि जा बर' लाइमोनफोर दा बिथांमोनखौ नोंथाङा थुनलाइयाव माबायदि जायोब्ला माबायदिब्ला गावखौ दैदेनलांनो हागोन बा मोजां मोनसे गावखौ दैदेनलांनो हागोन होननानै सानो सारा थुनलाइनि बेलायाव बेनो दा थुनलाइखौ आं दहाय बुंदोंमोन थुनलाइखौ सोरजिनाया इमान सहस नङा गोरलै नङा बेनि थाखाय जों लेखा फरायनांगोन लेखा फरायनांगौ जों फरायबा गोबां गियान मोनो लेखा फरायबा जों गोबां गियान मोनो आरो गियान मोनबाबो जे लिरनो हागोन बे नङा लिरगिरिया लिरग्राफोरा सोरबा बुंबानो लिरनो हागोन बेबो नङा गावनि गोरबोआवबो मोनसे साननो हानाय गोहो थानांगोन जे आं मा लिरनो नागिरदों आं लिरनो होनबानो सोरबा बुंबानो लिरनोबो हाया आरो समाबो बिदि नङा जे सम होबाय नोंखौ लिरलाय नों कागज होबाय खोलोम होबाय नों लिरलाय बिदियावबो जेनेबा आं बुंदों बे सम होबाबो खाबु होबाबो मोनसे आबहावा होबाबो बे लिरनोबो हाया जानो हागौ नाथाय जाय लिरो बै जिखुनु आबहावा लिरनो हागौ बे मालाबा आरो बेनो लिरगिरिफोरनि केपासिटिया बेनो ट्रेनाव थांबाबो लिरगोन बासाव थांबाबो लिरगोन उराङाव थांबाबो लिरगोन उन्दुबाबो बियो सानो सिमां नुयो आं माबासो लिरनो हागोन नामा होननानै बे खोथाखौ आं बुंबाय मानो होनबा आंनि बेलायावनो बेफोर जादों नंगौ आंनि लिरनाया दिनै बिराद गोजौ उच्च खापनि हाइ स्टेन्डार्डनि जादों होनना बुंनो थाङा नाथाय आं सानो नाजाबा जागोन आंहा बेनो दिनै उन्थिबोनाय लाइमोनफोरनि बागै आंनि खावलायनाया बेनो आंथ' इमान गियानि मानसि नङा नाथाय आं खावलायनो लुबैयो जों नाजानांगौ आरो नाजाबोला जों मावनो हायो एख' गैया बे मुलुगाव दिनै रादाबा दिनै लाइमोनफोरनि बागै बेखिनियानो आरो साराथ' मोनसे समाव एमएलएबो जाबाय आसामनि दा सारा बै समाव दा एमएलएबो जाबाय आरो माखासे सारा खामानि मावबोदों होननानै बुंदों सारा फोरमायनो हागोन नामा मा मा ओरैनो बर' जाथि हिसाबै बा आसामनि मोनफ्रोमबो हारिनि थाखाय सारा मा बिहोमा होबोखो ससे ओरैनो सुंद'यै दा एमएलए जाबाय थाबाथ' जेनेबा आं उदालगुरि समस्ति 69 उदालगुरि इलेक्सननिसोमोनथ' बे समाव जोंहा मा मायथाइयाव आं 1996 बेयाव टार्मस मोनसेल' 1996 to 2000 उनाव जोंहा जोबदों नाथाय बे समाव जोंहा जेरैबायदि आबहावामोन परिस्थितिमोन बिराद गाज्रिमोन बिटिसिखौनो मोनाखैमोन बे समाव बिराद गाज्रिमोन 2003 जों जेनेबा बै समाव जोङो एना एनि माखासे साननायनि आंखालनि थाखाय जों गावबा गावनो जोङो जोंनि मुलुगखौ जोङो मा खालायदोंमोन जोङो गोथैसालि खालायदोंमोन गावबा गावनो गावथारलायदोंमोन जोङो गावबा गावनो बुथारलायदोंमोन नैबे जोंनि थाखाय जोबोद गिदिर खहा आं बै समावनो एमएलए जानाय आं खिन्थु बुंदों जों एमएलए जानाय समाव ओरैबादि मानसि गावथारलायनाय जाबाय पलिटिकेल राइट्स इस्टाब्लिश खालामनो थाखाय बयबो बे समाव जोंहा नोंसोर मिथियो जारिमिनखौ जे गननाय लाग्रा अस्त्रधारि जुबुबो दंमोन आफाद दंमोन बिथांमोना गावबा गावनि जि आइडिय'लजि होनना बुङो जों बेखौ इस्टाब्लिश खालामनो थाखाय सोरबा समर्थन खालामबा मदद खालामबानो बिथांमोनखौ जेनेबा गावदोंमोन जोंबो बे उखुन्दै खुनायखौ जोंनि बर' मुलुगाव जों बिदिनो मोनबोदों बिराद गाज्रि सम बेयाव जायखिजाथायावबो जोङो जिखिनि रायजोनिखै मावनो नांखादोंमोन जा हायो जेसांखिनि हायो जोङो मावदोंमोन आरो जोङो सान्थि प्रतिष्ठा खालामनो थाखाय जों जोबोद नाजादोंमोन आरो हयथ' बेनो जानो हागौ दिनै बे समाव गासै बै समाव जेनेबा एनडिएफ बिएलटि एबसु बायदिसिना बर' थुनलाइ आफाद बायदिसिना गासैबो खौसे जानो नागिरनायाथ' नंगौमोन हायाखैमोन जों थैलायदोंमोन नाथाय बे समाव जों नुबाय बेनो जाबाय मोनसे जोंनि फैनानै मोनसे मोजां समाधान सुत्र जोंहा मोनबाय जोंहा जाहैबाय बेनो जाबाय जोंनि
गासैबो मिलायनानै एनडिएफबि बिएलटि गासैबो मिलायनानै एबसु जोंनि मोनसे आफाद दादों जोंनि बर' माहारिखौ सामलायनो हयथ' आं इउपिपिएलनि मेम्बार नङाबो जानो हागौ नंगौ जानो हागौ इउपिपिएलनि सरकार दादों आरो आं आसा खालामदों जे बिथांमोना मोनसे परिबर्तननि खोथा बुंदों जिखिनि जा गोरोन्थि जालांबाय बे गोरोन्थिफोरखौ जों जेनेबा एनालाइसिस खालामनानै बेखौ जों मावला होननानै जों समायखौ लानांगौ आरो फैगौ समफोराव बर' माहारिखौ जाहाथे जोङो दिखांलांनो हागौ जों देखायनो हायो जाहाथे जों मुलुगाव जे बर' माहारिया बेयाव गैला दिनै जोङो संस्कार जाबाय जों दिनै भुल गोरोन्थिखौ बुजिबाय जों दिनै बेयाव गैला जों बर' माहारिनि थाखाय बर' माहारिनि जा थुनलाइ दं कालचार दं जिखिनि जा राव दं बेफोरखौ जोङो गोजौ थाखोसिम लांनो थाखाय मुलुगनि जिखिनि मानसि दं बिथांमोननि देखायनो थाखाय जों बेखौ ज' आखाइ जाखाइ हमनानै मावलांनानै जों बेखौ मावनोसै सारनि नुनायाव दा आथिखालाव नोंथाङा माबायदि सोलिदों होननानै सानो बर'नि राजखान्थिखौ बिटिआरआव दा खोथाया जाबाय राजखान्थिनि बेलायावथ' आं दहाय बुंखादों राजखान्थियाथ' गाज्रि खालायजोबो थुनलाइया फोसाबो गोसोआव लाखि जों फोसाबनो नाजागोन दा बे समावथ' जोंनियाथ' बिटिसिआ मोनब्रै जिल्ला लानानै दं बेयाव मा पावार फांसन दं मा फाइनान्सियेल जा पावार दं आसाम सरकारा जा हरो सेन्ट्रेल सरकारा जा बेखौ लाना थागोन बिथांमोना हराबा जों बेखौ मावनो हाया बेखौ मिथिखा बे मोनब्रै जिल्लायाव जोंहा एख' सर्स गैया जों खुनु धरननि जों टेक्स कालेक्सन खालामनो हाया सेन्ट्रेल सरकारा असम सरकारा हरबासो जोङो मावनो हागोन दा आं सानो बिदिनो हरथों आरो बिथांमोना जिखिनि फान्ड मोनो रां रुफा मोनो माहारिनि थाखाय बिथांमोना मावनांगौ बेयाव जाहाथे दुर्निति जाया आं बेखौनो हास्थायो सारा गोबां बाथ्रा बुंबाय दा सारनियाव जों जोबनायाव मोनसे ओरैनो बाथ्रा मिथिनो लुबैदों सारनिया ओरैनो न'खराव साबेसे दङ जों सोंनो बावगारदों फार्स्टआवनो जोंहाथ' जोंहा आइ बुरि दं आंहा आफायाथ' थैबाय 2002 सानाव थैदो आरो आंनि बिसि दं आंहा गथ' 3 दं बिसोरो आं एमएलए जानाय थानाय समाव गुवाहाटियावनो थाजोब्बाय नालाय आं मोनसे खोथा दुखुजों बुंनो नागिरो आरो दा बर' मिडियामाव फरायनो हायासै बिसोरखौ आं असमिया मिडियामाव फरायासै इंराजि मिडियामाव फरायबाय नाथाय आङो इसोरखौ गासैखौबो बर' रावखौ जाहाथे बावा आं बर' रावखौ आं फोरोंगासिनो नङा इसोर रोंखाजोब्बाय बर' राव आं हांसो हाबावला आङो थुनलाइ सोरजि बर' रावजों आं नाथाय बिसोरनावसो सोङो जे मालाबा इमा होननानै जोंनि गथ' 3आ नोंगौ मोनसे समाव इंराजि माबायाव मिडियामाव फरायदोंमोन इयावनो दं दाबो बिसोरो दा टेकनिकेल फरायबाय दं 3बो जोंनिया माबा बिटेक माबाया बेलेग बेलेग स्ट्रिमा बेलेग बेलेग दासो फरायबाय दं नाथाय आं बेखौनो बुंदोंमोन आङो फिसाजो गेजेरखौ आङो बर' एमआइएल लानो होदां माबायाव नैबेयाव सेक्रेटारियेटआव बे बर'खौनो रोंफेरामोन फंसेबो मानो होनबा गुवाहाटियाव जोनोम जादों गुवाहाटियाव देरदों बेखौ आं लाहोबावदो दा इसोर रोंजोब्बाय फिसालाया रोंबाय फिसाजो सानैयाबो रोंबाय दा आंजों इसोरो जेनेबा बा बयजोंबो इसोरो दिनै कमिउनिकेसन मिडियाम अफ कमिउनिकेसना इसोरना बर' आं बेखौनो सुखु मोनदों आंनि लेब लेब माबाया संसारा बेखिनियानो आं आंनि बिसि गथ' 3 आरो आइ जों बेखिनिया रौतायाव दा जों बख'बा खालामनाय दं आरो जों संसार जाना दं आरो रौता सारिलियावनो आरो दा गोजोननाय थाबाय बिथां सार देबकान्त रामसियारि सारा जोंजों सावरायदों दा जोबथायाव सारनिफ्राय मोनसेल' बाथ्रा मिथिनानै जों बिदाय लासिगोन सारनिफ्राय दा सारखौ गुबुन मोनसे मुङै मिथिनाय जायो मोदाय गाहाय होननानै बे मोदाय गाहाय मुङा बोरै थाखो सारनिया आङो जेब्ला आङो फार्स्ट लिरनाया खिन्थु आंनिया 1992आव माने पाब्लिश जानो ओंखारनाय लेखामोनथ' बेयाव आं खिन्थु दावहाथिलिनिफ्राय होननानै टाइटेल होदोंमोन दै बेयाव आं खिन्थु जोहोलाव दावहारु नाम लादोंमोन दावहा बै समाव आं नोंथांमोननो बुंबाय एनडिएफबिनि खोथा एबसुनि खोथा बे समाव बुंबाय बा बे समावथ' बिएसएफमोन जेनेबा उनाव माबा जादों आं जेता लिरदोंमोन बिएसएफ दंमोन बिथांमोना एनडिएफबिफोरा आं बेयावनो जेनेबा लिरबाय जोहोलाव दावहारु नाम लानानै दावहाथिलिनिफ्राय लिरदोंमोन बिनि उनाव आङो जेनेबा
2011 आं सानबाय आंनि नामा देबकान्त रामसियारि बिथ' हारसा नाम आं सानबाय देब माने मा देब मोदाय कान्त माने गाहाय मालिक बेखौ गाहाय लाबाय आं आसामिसनिफ्रायसो बर' ट्रेन्सलेसन बे मोदाय गाहाया आं मोदाय गाहाय लानानै लिरबाय बै फार्स्ट लेखा खिन्थु माबामोन आरो बियो दावहाथिलिनिफ्राय जोहोलाव दावहारुमोन आरो जोहोलाव दावहारुमनानै लानानै दंमोन आं बे खिन्थु दाबो दं आइखौ मोनसे लेखाजों आङो जथायना होबाय आरो जथायना होबावबाय बै लेखाफोरा गैला थारमाने आं जेब्ला जेल जादोंमोन बे जेल जानायाव ई लेखाखौ गिनानै न'नि मानसिफोरा बेखौ सावजोबदों माबासो जादोंलै आङो 95 डिसेम्बराव 95 डिसेम्बर बेसे सननि 1995 डिसेम्बर 96 आव ओंखारबोदो 96 आवनो माबानानै आं बेनोमोन आरो होमबा सारनिफ्राय जों आनज्रायनो सानबाय दा नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लि नायगिरि रायजो राजा साफ्रोमबो नोंथांमोना जा मैयासो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि डक्टर देबकान्त रामसियारि एबा मोदाय गाहाय होननानै बिथांखौ मिथियो बिथां सारा जोंनो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गोबां बेसेन गोसा बिबुंथि होबाय जों बिथांनिफ्राय जोङो बे समाव आनज्रायनानै बा दिनैनि मोगा-मोगि हाबाफोरखौ लानानै बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों बिटिआर हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों ट्रान्सफर्म रुरेल इन्डिया फाउन्डेसन एनजिअनि गेजेरजों बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे बिटिआरआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं बिटिआर गभ एडमिनिस्ट्रेसनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा लोगोसेनो बेयो मोनसे बिटिआरनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा ब्लक लेभेलाव खामानि मावनाय ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड इडुकेसन स्किल डेभेलपमेन्ट इमप्लयेबिलिटि एन्टारप्रेन्योरशिप फिसा आरो गिदिर कारखानाफोर हेल्थ एन्ड निउट्रिसन ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेसन बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो बिटिआरनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन खालामनो हागोन